जाय राजनितिया जोबोद गाज्रि, समाजनि बेरेखा आरो बेक्ति सार्थखौ प्रमान खालामो। दा मोनसे खोथा दङ, सत्यमेव जयते, सैथोआ जेब्लाबो देरहासारो, असैथोआ जेब्लाबो जेनो। दिनै प्रमद बर', दिपेन बर', UPPL नि गोबां दैदेनगिरिफ्रा जेमन राजु नार्जारि बिथांमोनहा, रनजित बसुमतारी बिथांमोनहा मालाबाबो बिसोरो सुबुं माहारिनि BTC ओनसोलनि मोजांखौ साना। दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर'मोनहा देरहायोमोनब्ला आंथ' सानदों बिथांमोनहा गोबां बेले बेजे सृष्टि खालामगौमोन आरो BTC खौ सान्ति भाबै सासन खालामनायाव, सान्ति भाबै जौगाखांनायनि खामानि मावनायाव बिथांमोनहा माने हेंथा होबाय थागौमोन। आरो बेनिफ्रायनो फोरमान जाबाय जे दिपेन बर', प्रमद बर'मोनहा माने रायजोनि मोनसेबो जौगानाय सान्ति गनायथाव खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै। बिथांमोननि थांखियानो BTC खौ धंस' खालामनाय, सिक्स सिडुलखौ धंस' खालामनाय। खुलुमबाय, जोंनि इउटुबार बिथांखौ आङो गोसो गोथारै बरायबाय आरो दुलाराय BTC बासि रायजो राजा, गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरनाय जाबाय। दिनै आङो मैयासो मोननाय जेनाखि आसाम एसेमब्लि इलेक्सननि जे रिजाल्ट, बे रिजाल्टनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै बा एसे सावरायनो हिसाबै आङो बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा गिबि गिबियावनो आङो जोंनि बे BTC नि 15था जेनाखि जोंहा एसेमब्लि जे सिट दंमोन, बे MLA सिटनि बिथोराव जोंहा 14 जना देरहानो हादों। BPF आरो NDA जेनाखि हान्जा मित्र जट जायखौ होनना बुङो, BJP जों AGP आरो BPF मोनथामनि जयै जोंहा 15 जन केन्डिडेट होदोंमोन। बेनि बिथोराव फ्राय 14 जनानो देरहानो हादों। दा गिबि गिबियाव आङो जोंनि देरहासार जानो हानाय जोंनि BPF खाम जे BJP बिथांमोन केन्डिडेट, जाय केन्डिडेट बिथांमोनहा रायजोनि भटखौ गोबां बोनो हानानै देरहानो हाबाय, बिथांमोननिसिम जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय, आजावबाय आरो बिथांमोनखौ देरहासार जानायनि थाखाय जोङो साबायखरबो बावबाय। दा बे इलेक्सना मोनसे जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनो मोनसे गोनां मेसेज होदों। बे मेसेजानो जाहैबाय जोंनि BPF जेनाखि राजनिति हान्जा, जाय राजनिति हान्जाखौ जोङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय सापर्ट होबोगासिनो दङ। मानो सापर्ट होदों होननानै बुङोब्ला जे BPF हान्जाया बा बिसेसकै हाग्रामा महिलारि बिथाङा 2003निफ्राय BTC ओनसोलाव जेरैबायदि ट्रेमेन्डास गोबां जे जौगानायनि हाबा मावबोदों आरो बर' हारिनि बा BTC ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गोबां मोजां मोजां खामानि मावबोदों, डेभेलपमेन्टेल खामानि, एडुकेसनेल इनस्टिटिउसन, गोबां गोबां गभर्नमेन्टनि जे इनफ्रास्ट्राकचार बिथांमोनहा जे बानायबोदों, बेखौ नोजोर बोनानै जोङो जेब्लाबो BPF खौ सापर्ट होबोबाय थादों रायजो राजाया। आरो बे हिसाबै थांनाय 2021आव परिबर्तननि नामाव प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि BPF पार्टिनि एगेन्स्टै जे गोबां गाज्रि गाज्रि प्रसार खालामनानै खुनुरुखुम बिथांमोनहा 11 जन देरहानानै हेमन्त बिश्व शर्मा बा BJP नि अननायाव सरखार दानो हादोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय 5 बोसोरनि गेजेराव प्रमद बर'नि UPPL सरखारा माने जेबो खामानि मावनो हायैलाय बिथांमोननि खामानि मावनायखौ नोजोर होनानै रायजो राजाया नेक्स्ट थांनाय 2025नि जेनाखि BTC election, बेवहाय UPPL सरखारखौ नेवसिनानै रिजेक्ट खालामनानै जोगारनानै आरो फिन हाग्रामा महिलारिखौनो देरहा होफिनदों, जायनि फलाव 40 जननि जायगायाव 28 जन MCLA देरहानानै हाग्रामा महिलारि बिथाङा ग्रोब सरखार दानो हाफिनदों। बेफोरनो दिनै फोरमान होयो जे BTC ओनसोलनि बर' रायजो राजाया सोर मोनसे हान्जाखौ मोजां मोनो आरो मानि थाखाय मोजां मोनो, बेयो रोखा जाबाय। दिनै। जे हाग्रामा महिलारि बिथाङानो बा बिपिएफ हान्जायानो बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय, रायजो राजानि थाखाय निस्सय साबसिन खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो निस्सय बिथांमोनहा मावलांगोन। नंखायनो रायजो राजाया प्रमद बर'नि बे 5 बोसोर जेनाखि थगायनायनि गभर्नमेन्टमोन, रायजोफोरखौ थगायबोदोंमोन, हाजार बिजार मिसा खोथा बुंबोनाय, बिनि फिथाइखौ थांनाय बिटिसि इलेकसनाव होदों। आरो बिटिसि इलेकसननि उनावहाय ग्रेन्ड साक्सेस बिथां हाग्रामा महिलारिया देरहासार जाफुंसारनायनि उनाव नै दानि एमएलए इलेकसनावबो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिपिएफ केन्डिडेट 10 जन एमएलए दिनै बिथाङा देरहाहोनो हादों। आरो बिजेपिनि 4 एमएलए बिथांमोनहा देरहानो हादों। दा बे हिसाबै जोङो बेखौनो दिनै बुंनो हायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायानो रायजोनि गेजेराव बांसिन आदर मोजां मोनजानाय हान्जा। आरो बे हिसाबैनो बिपिएफनि केन्डिडेटआ गासिबो देरहाजोबदों, खालि पर्बतजरानि सासेल' जेनदों। दा बे जिनिसा रोखा जाबाय जे प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोननि दैदेननाय जे इउपिपिएल, बे इउपिपिएल आ बिटिसि नि ओनसोलनि रायजो राजानि सायाव बिथांमोनहा जायगा गैला। बे जिनिसखौ जोङो दिनै फोरमान जादों। दिपेन बर' बिथाङा गावखौनो 25 बोसोर बर' हारिनि थाखाय आङो मावबोबाय, खामानि सेक्रिफाइस खालामबोबाय, बिहोमा होबोबाय। बे हिसाबै गावखौ माने फ्रियै आनकन्टेस्ट भाबै देरहाजानो लुबैनायखौ बिथाङा फोरमायदोंमोन। नाथाय बिथांजों कन्टेस्ट खालामबाय बिपिएफनि जाहा रिहन दैमारि सार बिथाङा। दिनै रिहन दैमारिया आगोलावबो गोबां एमएलए जाबोबाय, इएम जाबोबाय आरो मन्त्रिबो, केबिनेट मन्त्रिबो बिथाङा जाबोबाय। दिनै बिथाङा रायजो राजानि गेजेराव जेनाखि मोजां खामानि मावबोगासिनो दं आरो मावबावगोन, बेखौ नोजोर बोनानै रायजोआ आरोबाव फिन दिपेन बर'खौ जोगारनानै रिहन दैमारि बिथांखौनो दिनै देरहा होफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बिनिफ्रायनो जों बुजिनो मोनो, निस्सय रायजो राजाया मानो रिहन दैमारिनो भट होदों। बेनो जाहैबाय, रिहन दैमारि बिथाङा रायजो राजानि गोबां खामानि मावदों, रायजो राजाखौ गोजोन होदों। जायनि फलाव एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्राय ओंखारनानै फैनानै दिपेन बर'आ दारायदोंब्लाबो माने बिथाङा जेननो गोनां जादों। दा बेनिफ्राय फोरमान जायो, दिपेन बर' बिथांनि सायाव रायजो राजाहा सेरोखोम अननाय, मोजां मोननाय, सापर्ट गैया। दा आंथ' बुंनो लुबैबावदों, प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथां सानैया जेननाया बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि, बिटिसिनि आरो बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रासो जादों होननानै आं बुंनो हायो, बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोबा दिपेन बर', प्रमद बर' बिथांमोनहा बर' हारिनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि जाबोनानै आगोलनिफ्रायनो बिथांमोनहा हारिखौ थगायबोदों। हारिनि मोनबो मोजां बिथांमोनहा मावबोनो हायाखै। बिथांमोनहा गावसोरखौ माहारियारि आफादनि दैदेनगिरि, हारिनि थाखाय मावग्रा होनो, नाथाय सिङाव बिथांमोनहा हारिनि बेरेखा मावबोनायखौसो जोङो नुबोगासिनो दङ। दिनै रायजो राजा बिथांमोनहा बेखौ रोखा मिथिगौ। थांनाय डिलिमिटेसनाव दानि जेनाखि एसेम्ब्लि सेगमेन्ट बा नोङो एमपिनि सेगमेन्ट जादों, बेवहाय बे दिपेन बर', प्रमद बर'मोननि रला जोबोद माने गाज्रि जादों। बिथांमोनहा दानि जेनाखि कनस्टिटिउएन्सि डिलिमिटेसन जानायाव माने जोंनि बिटिसि ओनसोलनि मोजांनि थाखाय मोनसेबो बिथांमोनहा खामानि मावाखै। नाथाय बिथांमोनहा गभर्नमेन्टजों, बिजेपि सरकारजों सिं सिं लोगो जानानै बिसोर जा मावनानै होयो बेखौनो बिथांमोनहा गनायनानै लानानै जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बिथांमोनहा डेलिमिटेसन डिक्लेयार होयोबा माने फरखा गावनानै बेदर आखाय जाबावनायखौसो जों नुनो मोनदों। दा बबे खेथ्रआव दानि डेलिमिटेसनखौ बिथांमोनहा जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बुंनो हायो? दा बेफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा। नोंथांमोनहा दानि थांनाय डेलिमिटेसननि स्ट्राकचारखौ नायोब्ला आसरित गोमोथाव जागोन। बे मालाबाबो गनायथाव जाया। दिनै बावखुंग्रि समस्थि, दिनै पर्बतजरा समस्थिखौ नाय, माने बिसोरनि जेनाखि स्ट्राकचार महर नायथाव जाया। अब्लाबो दिपेन बर'जों प्रमद बर'जों बोरैहाय बे जिनिसखौ जों लुबैनाय बादि जाबाय बोरै बुङा, एखेबारे माने नायनो हाया। बेबादिया गोदो मोनसे समाव आमेरिकायाव जादोंमोन जाहैदों। सासे प्रेसिडेन्टआ गावखौ देरहाहोनो थाखाय ओरैबायदि बै मंला गोरान मडेल हो, सिलरा मंला गोरान मडेल कनस्टिटिउन्सि बानायनानै बिथाङा देरहादोंमोन। नाथाय देरहाखांनायनि उनाव बिथाङा बेबादि गाज्रि सालाखि बुद्धिजों माने कनस्टिटिउन्सिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै देरहानायनि थाखाय उनाव बिथाङा गावथार जादों। दा थांनाय डिलिमिटेसनखौ बे जों बेबादि नुदों, गनायजाथाव नङा। अब्लाबो दिपेन बर' प्रमद बर'आ मा जाहोननि थाखाय जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बुङामोन। दा बेनिफ्रायनो बुजिजायो जे बिथांमोनहा गमामायै माने रायजो बिटिसि ओनसोलनि रायजोनि मोजां खामानिखौ बिथांमोनहा मालाबाबो लुबैया। आरो दिनै प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा थांनाय 2021आव जेनोखि बिटिसि इलेकसननि उनाव बिथांमोनहा बिजेपिनि एलायन्सआव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अन्नायाव गभर्नमेन्ट दानो हादोंमोन। नाथाय गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव जोङो नुबाय जे बिथांमोनहा मोनफा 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 बिटिसिनि पावारफोरखौसो माने खोमाजोबदोंमोन। दा खोमाजोबखांनानै आरो गोबां 16था डिपार्टमेन्टखौ बिथांमोनहा हरफिनजोबदोंमोन। दा दिनै रायजो राजाया बे बाथ्राफोरखौ मिथिजोब्बाय आरो बिथांमोनहा जे बिटिसि बा बर'नि थाखाय जेब्लाबो खहाखौल' मावो, बेखौ दिनै हमदांनो हानानै बिथांमोनखौ दिनै थांनाय बिटिसि इलेकसनावबो जोगारदों आरो नैबे एमएलए इलेकसनावबो जोगारदों। दा जोङो बे एमएलए इलेकसनखौ बिजिरनानै नायोब्ला जोङो नुनो मोनो, जोंहा बिनि गेजेराव हायेस्ट भट मोनदों जोंहा माजबादनि केन्डिडेट बिथां औ चिरां सिदलि चिरांनि केन्डिडेट फानिराम ब्रह्म बिथाङा हायेस्ट भट मोनदों, 1,01,275। दा बे भट मोननायनि गेजेराव माने बिथाङानो बांसिन। आरो बिनि नेक्स्ट केन्डिडेटआ कन्टेस्टेन्टआ जाहैदों रनजित बसुमतारी इउपिपिएल नि, बिथाङा 62,674 मोनदों। दा रनजित बसुमतारीमोन बादिखौथ' रायजो राजाया सैखाया, मोजां मोनखाया। खारन बिथांमोननि एक्टिभिटिसा माने रायजो राजानि मालाबाबो गनायथाव बेयो जाया। दा जों नुनो मोनदों चरन बर' बिथाङानो फार्स्ट डिक्लेयार जादों। बिथांनि रिजाल्टआ माजबादाव बिथाङा 84,718 भट मोननानै 54,000 डिफारेन्सआव बिथाङा देरहासार जानो हादों। दा जोंनि बिटिसिआव इलेक्टेड जानाय देरहानाय एमएलए फोरनि बिथोराव बांसिन डिफारेन्सआव भट मोननो हादों जोंहा चरन बर' बिथाङा। दा बे जोंनि बिटिसि ओनसोलनि थाखाय बेयो देरगाथाव बाथ्रा। दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो मनेस्वर ब्रह्म बिथाङा 88,820 भट मोननानै 49,043 डिफारेन्सआव राकेश ब्रह्म बिथांखौ इउपिपिएलनि एमसिएलए राकेश ब्रह्मखौ फेजेननो हादों। दा जाय हक, जोङो जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेबादिनो जोंना माने भटआ जादों। क'क्राझाराव जोंहा सिउलि महिलारि बायद'आ बिथाङा गोबां भटनि बेब'थानाव देरहानो हादों। बिथाङा 38,601था बारा भट मोननानै माबाखौ मा होनो लरेन्स इस्लारिखौ माने फेजेननो हादों। जोंहा सेउलि महिलारि बायद'आ मोनदों 74,818 आरो लरेन्स इस्लारिया मोनदों 35,183, 39,633। दा साफ्रोमनिबो भट मोननायखौ आङो बुंजोबला। जोङो जयै बुंनो थांब्ला जों बेखौनो बुंनो हाबाय जे बिपिएफनि प्रति बर' रायजो राजाया दिनै जेरैबायदि अननाय सिबिनाय होदों, बेखौ मानिनो नांगोन। आरो नंखायनो आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ बिपिएफनि आरो एनडिएनि केन्डिडेटफोरखौ देरहाहोनायनि थाखाय थोजासे साबायखर बावबाय। दिनै बे बिटिसिआव एनडिएनि बा बिपिएफनि देरहासारनाया खालि बिपिएफ बा। बिजेपिनिल' देरहासारनाय नङा, बियो बर' रायजो राजानि देरहासारनाय, बिटिसिनि रायजो राजानि थाखाय देरहासारनाय आरो बियो बिटिसिनि इयुनाव जोबोद मोजां जौगाखांनायनि बे लैखोन। दा बे बिपिएफ बा एनडिए नि देरहानायानो बिटिसिनि इयुननि माने जौगाखांनाय आरो रायजो राजानि थाखाय मोजां मोजां खामानि मावनाय बे लामाखौ दिनै गेबें खालामनानै होनाय जाबाय। दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर'मोनहा देरहायोमोनब्ला आंथ' सानदों बिथांमोनहा गोबां बेले बेजे सृष्टि खालामगौमोन। बिथांमोनहा एसेमब्लियाव थानानै बिटिसिआव हरनाय फान्डफोरनि सायाव गोबां हेंथा होगौमोन निस्सय आरो बिटिसिखौ सान्थि भाबै सासन खालामनायाव, सान्थि भाबै जौगाखांनायनि खामानि मावनायाव बिथांमोनहा माने हेंथा होबाय थागौमोन, बायदि रोखोमनि जेंना सृष्टि खालामबाय थागौमोन। दिनै बिथांमोनहा दासिमबो बिथांमोननि एक्टिभिटिसा माने बिटिसि बिरोधिखौ जों नुनो मोनो। जेरै थांनाय बिटिसि इलेकसननि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानाखि बिटिसि सरखार दाखांनायनि एसे उनावनो बिथांमोनहा बे सयथा जनगस्थिखौ एसटि होनायाव एनअसि होनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव खुद्रिनानै बिथांमोनहा बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ जेनाखि अफिस, जेनाखि एसेम्ब्लि हाउस, बेनि फार्निचारफोरखौ बुफायजोबदोंमोन। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव, एकदम मुगैथाव बेफोर जाथाय आरो इयुनावबो बिथांमोनहा खालामबावनायनि निस्सय आसा दंमोन। नाथाय जोङो बेखौ बुंनो हायो, दिनै रायजो राजाया सैथोआव दङ आरो रायजो राजाया जाय हारिनि थाखाय मोजां मावो बेखौ सायख'नानै दिनै देरहाहोदों आरो बेनिफ्रायनो फोरमान जाबाय जे दिपेन बर', प्रमद बर'मोनहा माने रायजोनि मोनसेबो जौगानाय, सान्थि, गनायथाव खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै। बिथांमोननि थांखियानो बिटिसिखौ धंस' खालामनाय, सिक्स सिडुलखौ धंस' खालामनाय आरो बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ, यांगार जेनेरेसनखौ माने गाज्रि लामाजों, नंखाय लामाजों दैदेननाय। दिनै दिपेन बर' बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावबो जोंनि हारिनि गोबां हेंथा बिथांमोना मावबोदों आरो सिं सिं गावनि बेक्ति बेनिफिटखौ नायनानै, बेक्ति बेनिफिटनिखौ मोननो थाखाय बिथांमोनहा सिं सिं माने गभर्नमेन्टनि एजेन्ट हिसाबै बिथांमोनहा खामानि मावबोदों। दिनै आङो सेंग्रा सिख्ला, यांगार जेनेरेसन, जायफोर हायार सेकेण्डारिनि स्टुडेन्ट, जायफोर कलेजनि स्टुडेन्ट डिग्रिनि, जायफोर इउनिभारसिटि स्टुडेन्ट, बिभिन्न टेकनिकेल, नन टेकनिकेल इनस्टिटिउसनफ्राव जायफोर माने दिनै सिम फरायनानै दं, बिथांमोनहा जाहाथे जेब्लाबो जुक्तिखौ बिजिरनानै नायो। ब्लाइन्डलि सोरबा दिपेन बर', सोरबा प्रमद बर' बुंनाय बिथांमोनजों थाङा। बिथांमोननि बुंनाय मथे थांनाय माने हारिया अलखदाव गोग्लैनाय, जायनि फलाव एथ' 5500 जननि बारा थैनानै मोननाय बिटिसि सिक्स सिडुलनि एडमिनिस्ट्रेटिभ अफिसखौ बुख्रुबनायानो बे बिटिसिखौ धंस' खालामनाय बे जिनिसखौ फोरमायो। नंखायनो नोंथांमोनहाबो साननो हनो रोंगौ, सोर जुक्तिजों खामानि मावदों, सोर डेभेलपमेन्टनि खामानि मोजां मावदों, बेखौ नोंथांमोनहाबो बिजिरनानै नाय। दिनै एबसुनि लिडार होननानै दिपेन बर'मोन बादिया सिं सिं बेक्ति सार्थनि थाखाय खामानि मावोब्ला बेखौ नोंथांमोनहा गनायनो नाङा। बे ढेकियाजुलियाव मा जाया? इलेकसननि आगोल ढेकियाजुलियाव बिथांमोनहा बर' केन्डिडेट होयोब्ला देरहागोन आरो बेनि थाखाय सासे प्रिन्सिपालखौ बिथांमोनहा टिकेट होगोन होननानै प्रलबन होदोंमोन। नाथाय उनाव अशक सिंगालजों सिङाव सिं सिं बिथांमोनहा सोमोन्दो लाखिनानै माने बे जिनिसखौ मा खालामबाय? माने बर' केन्डिडेटखौ बिथांमोनहा उइद्र' खालामबाय, अर्थात बै प्रिन्सिपालनो टिकेटखौनो होआखिसै। दा बे रोखोम बिथांमोनहा राजनिति गेलेयो, जाय राजनितिया जोबोद गाज्रि, समाजनि बेरेखा आरो बेक्ति सार्थखौ प्रमान खालामो। दा मोनसे खोथा दङ, सत्यमेव जयते। सैथोआ जेब्लाबो देरहासारो, असैथोआ जेब्लाबो जेनो। दा दिनै प्रमद बर', दिपेन बर', इउपिपिएल नि गोबां दैदेनगिरिफ्रा, जेमन राजु नार्जारि बिथांमोनहा, रनजित बसुमतारी बिथांमोनहा, मालाबाबो बिसोरो सुबुं माहारिनि, बिटिसि ओनसोलनि मोजांखौ साना आरो बेखायनो बिथांमोनहा। असत्यजों बिटिसिखौ सिं सिं धंस' खालामनायनि नाजानायनि थाखायनो बिथांमोनहा दिनै जेननायनि लामायाव फैगासिनो दं आरो जेनबाय थागोन। जेसेदिन हारिखौ गोथारै सिबिनायनि भाब लानानै बिथांमोनहा खामानि मावनो हाया, एथ'दिन बिथांमोनहा जेनबाय थागोन, आं बेखौ सानो आरो बे निस्सय जागोन। दा दिनै बारा गोबाव खोथा बुंला। जोंनि दुलाराय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे एनडिए, बिपिएफ आरो बिजेपिनि केन्डिडेटखौ दिनै जे देरहासार होजोबनो हाबाय, बेयो जोबोद जोंनि देरगाथाव गोजोनथाव जादों आरो बियो बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बेयो जोबोद माने रंजाखांनायनि दिनै दिन। बयबो रंजागोन, जागोन, लोंगोन, फुरथि खालामगोन, बेवहाय जेबो उसुबिदा गैया। दा जोङो बेखौल' मिजिंथिदों, जोंहा बिपिएफनि हाग्रामा महिलारि सारा एनडिए नि जिहेथुके पार्टि जाहैबाय, दा बे हिसाबै 10 जन जोंहा जिहेथुके एमएलए देरहाबाय, जाहाथे बिथाङा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारखौ खावलायनायजों रायलायनायनि गेजेरजों खमैबो साथाम जाहाथे केबिनेट मिनिस्टार मोनो, बेखौल' बिथाङा नाजाथोंसै। जों बिथांखौ गुरैयै खावलायबाय आरो निस्सय बिथाङा नाजाखागोन। साथाम केबिनेट मिनिस्टार आरो माखासेखौ जुदि स्टेट मिनिस्टार रेंकनि मोनब्लाबो जोंहा बिटिसि ओनसोला गोबां जौगासारगोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। दा हाग्रामा महिलारि बिथांखौ आं खावलायबाय, बिथाङा जाहाथे दा 2003निफ्राय दिनैसिम रायजोनि जेरै मोजां मावदों, मावबोगासिनो दङ, बेबादि बिथाङा मावलांबाय थाथों, मावनो हाथों, आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। आरो बिथाङा बेबादिनो रायजो राजाखौ मोजां खामानि मावनायनि दारै बयखौबो गावनि गुवार गोसोजों बजबनानै लानानै गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोरखौ लानानै बिटिसिखौ जौगाखांनायनि जाहाथे मोजां मोजां खामानि मावलांनो हायो, बेखौ आङो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ दिनै एसे बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।